Baik लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय दिनैनि भिडिअआनो जागोन जोंहा नैबे मा होनना बुङो फुटबल टुर्नामेन्टनि ग्रेन्ड फाइनाल आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोननियाव आङो भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननो लागै मोनसे मोजां भिडिअ लाबोनानै आङो दिन्थिनो हास्थायगोन नोंथांमोना नायलांदो आरोना जोंहा दिनैनि बे गेमानो जादों सेरफां गेलेग्रा फोथाराव जादों बे गेमा आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन माबायदि हाबाफारि जादों बेयाव बे हाबाफारिफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो मोननै गोख्रों दोलोआ बेयाव बाहागो लागोन आरो ना बे मोननै गोख्रों दोलोआनो जाहैबाय जोंहा मैदेर एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन बेनिफ्राय मा होनना बुङो धुपगुरि एफसि आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो नायलांबाय थादो आरोना जोंहा नै बिथिं नै मैदेर एफसिनि टिमा नै बिथांमोनानो नै बिथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादों दायो मा होनना बुङो जोंहा दान्दिसे उनावनो दिनैनि गेमखौ नुनो मोनगोन नै बिथिं जाहैबाय जोंहा धुपगुरि एफसि बेनिफ्राय आरो जोंहा स्टेजआ नै बिदि बनायनाय जादों दिनै नैबेयाव जोंहा गोबां आलासिफोरा सफैनो हादों आरो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन बिदिनो लोगोफोर नोंथांमोननो जोंहा नै दिनैनि ट्रफिया नै बिदि जागोन आरोना लोगोफोर अडियेन्सफोरा सफैनो हादों नै मा होनना बुङो बिदिनो नै बिथिं नै जोंहा बिथांमोना भुटाननिफ्राय सफैनो हादों नालै आबल' भुटान से ना भुटाननिफ्रायबो जोंहा नैबेयाव गेम नायनो फैदों आरोना लोगोफोर आउट हो गया ना क्वार्टार फाइनाल से ठीक है जोंहा नै बिथिं नै गेम नायग्राफोरा नै गोबां अडियेन्सफोर फैदों आरो नै
आरो जों बेफोरबादिनो बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे मोजां मोजां जोङो फुटबल प्लेयार जाहाथे जोंनि गेजेराव जोनोम जायो निश्चय जोङो उननि समाव गोबां सरकारि साख्रि जों मोननायखौ नुबोगासिनो दङ दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाया गोसो होथाबनानै जोंनि बे फुटबल गेलेनायनि गेजेरजों नायग्राफोरा नै बिथांमोनाबो बिराद अडियेन्सफोरा बाहागो लाफैदों दिनै नैबेयाव गेम नायनो दिनै फाइनाल माने जोबथा गेम आरोना नैबे सेरफां गेलेग्रा गेवलां फोथाराव फुटबल बादायलायनाय जागोन बे मोननै टीमानो जाबाय जोंहा मैदेर एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन धुपगुरि एफसि नै बिसोरखौ एसे सोंनोसै आरो नै खेला नायग्राफोरखौ फुटबल नायनो फैदों ना गेमस्रिखौ नायनो फैदों हा खेलाखौ सोरखौ देरहागोन होनना सानदों आबैयालाय जेनेरेल जायखिजाया देरहा दे नै बिथिं नै जोंहा नै बिथांमोना जाहैबाय ओनसोलनि खाथि खालानि आइजोफोर थारमाने बिथांमोनाबो फुटबलाव ओरैबायदि इन्टारेस्टेड आरोना नै नै बिथिं नै बिथांमोना सोरखौ सापर्ट खालामो एसे सोंना नायनोसै आं मबे हानजानि जानानै सापर्ट खालामो नोंसोरलाय दिनैलाय बुंदो एसे हा लाजिबाय बिथांमोना बुंनो मैदेर आदसा बिथांमोना मैदेर सापर्ट जाहैबाय नै मैदेर सापर्टनो बिथांमोना नै बिथिं नै माने ओनसोलावनो माने जोंहा फुटबलाव बिराद इन्टारेस्टेड दङ नालाय बेनिखायनो गोबां अडियेन्स मा होनना बुङो बोराय बुरै बिथांमोनाबो थारमाने गेम नायनो फैदों आरोना नैबेयाव नैबेनो जाहैबाय मैदेर टीमनि हान्जाफोर गेलेगिरिफोरा बिथांमोनानो जाहैबाय नै बिथांमोनाबो मैदेरनि सापर्ट दांलै साइजखौ नायना मैदेर होन नुदों मोनसेखौ मैदेर सापर्ट होदों नैबे जाहैबाय धुपगुरि सापर्ट न धुपगुरि सापर्ट 10 थाखा लोंनायनि होबानो मैदेरखौ सापर्ट खालामोदां नोंबो होबा गोबां मानसिफ्रा थारमाने लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो गेम नायनो नैबेयाव दिनै बिथिं नै जा बिथिं स्पिच जाबाय थादों मान गोनां आलासिफोरा स्पिच होबाय थादों आरोना खेला नायग्राफ्रा खेला माने दिनै फुरा बुंगोन आरोना गसंनो जायगा गैलाय जागोन दे मा सापर्ट मैदेर दे थिग दङ मैदेर सापर्टनो बिथांमोना ओमफ्राय नै बिथिं नै खेला नायग्राफोरा जोंहा नम्बर 37 gemsri constituency बिथां फेस मुसाहारि सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबावबाय हा लादोंलाय नै मबेनि सापर्ट जाना फैदोंथाय बियो गेमस्रिखौ नायनो फैदों गेमस्रिखौ नायनो फैदों ना खेला नायनो फैदों नोंगौ दे थिग दङ मैदेर एफसि जिन्दाबाद न नै बिथांमोना खेल नायगिरि सेक्रेटारिखौ लाफानानै गासै बिजाबगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे टुर्नामेन्टआव थिग दङ ना फैनानै लाबोजानाय दे आलासि जोंनि नै बिथाङाबो गेम दंमोन दे जुमिन एफसिमोन दाखालि बावै बिथाङा मा होननांगोन लाक गाज्रि होनना बुंनांगोन बिथाङा क्वार्टार फाइनालाव जेनबाय आरोना बिथाङा थारमाने नैबे सा ओनसोलाव दा दसे खेलायाव ओरैबायदि इन्टारेस्टेड मानसि बिथाङा गावनि पकेटनि थाखा गारनानै बिथाङा टिम सालायबाय थायो आरोना मोनफ्रोमबो बोसोराव मानिनांगोन बिथाङानो जाहैबाय जोंहा जुमिन दैमारि न जुमिन दैमारि आरो बिथांखौ जोङो हुलु होनना मिथियो आरो हुलु बान्दर होननानै बिथाङा जाहैबाय जा सपन गावनि बिथांखौ एकदम आंनिफ्राय बिराद रोजा रोजा साबायखर आरो माने दानि जोंनि सेंग्राफोरखौ थारमाने फुटबलाव गोख्रोङै माने बाहागो लानायखौ बिथाङा हास्थायो बे कारनावनो गेमखौ बिराद इन्टारेस्ट होयो आरोना बिथाङा हामबायसै गोजोननाय थाबाय आदानिसिमबो दे मोजाङै नायदो न मोननैनिबो क्लाबनि केप्टेनजों लोगोसे टीम मेनेजार आरो प्लेयार नोंथांमोन आरो बे टुर्नामेन्टखौ सामलायनाय
लोगोफोर बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन दिनैनि गेमा माबायदि जायो जोबजासिम नोंथांमोननो गासै रायजो राजा नोंथांमोन आङो बेखौबो गिबि दिन्थिनो गिबियावनो नाजागोन आङो आरो लोगोफोर नोंथांमोननि नायलांबाय थां साफ्रोमनिसिमबो लोगोफोर दे साफ्रोमबो आखाइ खबनानै होगोन गसंगोन बे खोलाहा जिरायनाय आरो साहा जिरायनाय साफ्रोमखौबो गसंनो थाखाय खावलायबाय गेम नायग्राफोरा नै थारमाने बहुद अडियेन्सफोर फैदों आरो ना दिनैनि गेमखौ नायनो थाखाय बेयावनो जोंहा गाहाय आलासिफोरा नै बिथिं दङ बेनिफ्राय आरो नै बिथिंनि खेला नै बिथिं जाबाय थादों नै खेला नै बिथिंनि गोबां अडियेन्स जादों आरो ना दिनै फाइनाल नालाय जोबथा गेम नालाय नैबेयाव नै बिथिं नायदों मानसिफ्रा माबायदि सारिय'फालियाव ओरैबायदि भिर पास बलेन Last time tuna. जोंहा नै बिथांमोना जाहैबाय मैदेर एफसिनि ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों नै आप लोग कौन सा टीम को सपोर्ट किया था जीतने के लिए आप लोग मैदेर एफसी नै बिथांमोना ओरैबायदि इन्टारेस्ट मैदेर एफसि थिगानो ना मैदेर एफसि जिन्दाबाद जा नै ओरैबायदि नै मैदेरनि टिम सापर्टारफोरा थिग दं ना हाय प्रिन्सेस हाउ आर इउ फाइन नै दिनै खेला नायग्राफोरा जा नै बा जाबाय आबरालाय थांबाय औ डिउटि होना दोनदों आं जा नै गेम नायग्राफोरा ओरैबायदि इन्टारेस्टआव नायदों माने गेमखौ हाबाय आरो दे दायो नैबेयाव जोंहा मोनसे हाबाफारि दङ जाना प्राइज डिस्ट्रिबिउसन नैबे हाबाफारिया जागोन बेनिफ्राय आरो दायो नैबेयाव गोबां मानसिफ्रा बाहागो लादों बेयावबो बेनिफ्राय आरो बिनि सिगां जोंहा बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि बिथां मितामनि बे मेथाइ खननाय जोङो खोनानो मोनगोन आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नायनो नै जोंहा नै ओरैबायदि भिर जाबाय जोंहा मितामनिखौ नायनो थाखाय नै बिथिं नै ओरैबायदि नै बिथांमोना नै बा खेला नायनायाव बिराद इन्टारेस्ट दङ जोंहा नै ओनसोलनि सिख्लाफोर सेंग्राफोर बुरैफोर गासिबो खेलाखौ नायबाल' जानाय नङा गेलेनो सोलोंनांगोन महिलाफोराबो सिख्लाफोराबो मिथिबाय काबादि खेला आरो फुटबल गेम गेलेनो सोलोंनांगोन दै मिथिबाय नोंसोरबो फुटबल प्लेयार जानांगोन सासे मिथिबाय फरायनायजों लोगोसे ओरैबायदि दायो जोंहा दा बेयाव मेथाइ खननाय आरो रोजाबनाय जागोन मितामनि दा बिथांखौ नायनो थाखाय बिथांनि मेथाइ खननायखौ खोनासंनो थाखाय ओरैबायदि नै मानसिफोरा नुबायना लोगोफोर होनायनि आगोलावनो आङो दोंसे मेथाइ खननानै
सावरायग्रोनानै लानो सानदों रायजोफोर ना मोसानाया दसे उनाव मोसागोन नामा एसे खम मोसानो हानाय दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों आं दसेनि उनाव जोंना सेंग्राफोर सिख्लाफोर जयैनो ज' जानानै मोसागोन होननानै आङो मिजिंथिबाय दोंसे मितामनि बिनानावा दायो मेथाइ खनसिगोन भिडिअबो खालामबाय सासे नोंथांमोनखौ खावलायदों जोंहा बान्था राननाय हाबाफारिया जागासिनो
जोंहा दायो नैबेयाव प्राइजखौ राननो थाखाय थि खालामबाय बेनिफ्राय दान्दिसे उनावनो जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसननि हाबाफारिया जासिगोन आरोना जों गाहाय आलासिफोरा जा सिगांथिं जिरायनानै दङ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो दिनै बे ट्रफिखौ आजावनो हागोन आरो नै बिथिं नै जोंहा गेमस्रि बिनानाव बेनिफ्राय आरो नै बिथिं बिथांनि हासबेन्ड लावदुम बिथां बैनायसो होनना बुंनांसिगोन नै बिथिं जोंहा लावदुम भाई बिथांखौ जोङो मिथियो गेमस्रिनि फिसाय होननानै आङो खिन्थु सोमोन्दोआव बैनायसो जागोन दै बैनाय बिथिं बिनानावा नै बिथिंनि दायो जोंहा दायो मा होनना बुङो बान्था राननाय हाबाफारि जागायसिगोन आरो नै बिदिनो मानसिफ्रा सोमोनांथाव प्रग्राम नायनो थाखाय बा फुटबल टुर्नामेन्टखौ नुनो मोनबाय मोननै दोलोनि गेजेराव आरो नोंथांमोना निस्सय बिनि फिथाइखौबो मिन्थिखायो अब्ला जोङो दिनैनि बे बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो जागाय गासैबो आखाइ खबनो हागोन जोंहा अर्गा बिथाङा मेन अफ दा मेचखौ मोननो हाबाय बिथां गेमस्रिनि गेजेरजों बिथांनो मेन अफ दा मेचखौ गथायनाय जाबाय आरो बिथांमोननिसिम हामबायनाय थाबाय बिथांमोननि थाखाय जों बयबो आखाइ खबनानै होनो